लोगोफोर नोंथांमोनखौ नेचार पाब्लिकेशनाव खेबसे बरायबाय। लोगोफोर दिनैनि बे भिडिअ'आव नोंथांमोननि थाखाय लाबोना होफैदों आङो नुनो मोन्दों बर'नि सायाव जोबोद गिदिर मोनसे खैफोद फैगासिनो दङ आरो बे खैफोदनिफ्राय जों बारग'नांगौनि राहाया जों बयनिबो गावबा गावनिनो बिबान जानानै फैसिगोन। दा बेयाव नुनो मोन्दों आसामाव असमिया राव रोङाब्ला साख्रि मोननाय नंलिया। दा बेखौ हिमन्त बिश्व शर्मा बिथां बुंदों। खालि बुंनो रोंब्लाल' जाबावा, बेखौ लिरनोबो रोंबावनांगोन। माने असमिया रावखौ बुंनो रोंब्लाल' जानाय नङा, लिरनोबो रोंनांगोन होननानै बुंदों। बे बाथ्राखौ बिथां मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनैनि रादाबाव फोरमायदों। दा बे खोथाखौनो लानानै नोंथांमोननि सिगाङाव आङो सावरायनो नागिरदों। बुंनाया थारैनो सैथो, नाथाय बेनो मोगथां महर मोनमारोब्ला बर'हा जोबोद खैफोद दङ। मानो होनब्ला जोंनि बर'फोरनि गेजेराव 90% बर'साया असमिया रावखौ रोंगौ, नाथाय अब्लाबो 10%सोआल'आनो जोंना असमिया रावखौ लिरनो आरो बुंनो रोंगौ, अर्थात लिरनो रोंगौ। दा बिनिखायनो जोङो असमिया रावखौ रोङा होनब्लाबो जायो आरो। दा अब्ला जुदि बिथांमोना गावसोरनि साननाय बाथ्राखौ जुदि हाबा महरै मावफुंमारोब्ला बे जाबाय जोंनि थाखाय जोबोद गिदिर जेंना जाबोगोन। नाथाय बाथ्राया गोब्राबबो नङा आरो बेखौ जाथावैबो बुंनो हाया। मानो होनबा आसामाव स्टेट हिसाबै असमिया रावा बा असमियानि स्टेट हिसाबै असमिया रावा अफिसियेल रावखा आरो बेखौ रोंखानांगौखा। जों साफ्रोमबो स्टेटआव थाग्रा गासिबो नोगोरारियानो बेखौ रोंनांगौ, बेथ' नंखागौखा। फारसेथिंजाय बिथांमोना सरकारबो सालायगासिनो दङ, जेखौ गोसो जायो बेखौ बिसोर हायो। जोङो बा नोंथांमोनहा बेखौ नुबोगासिनो दंखायो, सरकारा जेखौ सानदों बेखौनो मावबोगासिनो दङ। गुबुन फारसे जोंनि बर' रावा आसामाव एस'सियेट अफिसियेल राव हिसाबै बाहायजाबोगासिनो दङ आरो बेखौनो लानानै जोंबो गोग्गानानै खारफालांगासिनो दङ। बेनिखायनो जोङो असमिया रावखौ नेवसियोबो। नाथाय बेनिखायनो आं बुंनो नागिरनाया बेसोदि जोंबो असमिया रावखौ सोलोंनांगौ। मानो होनबा राव सोलोंनाया बा राव रोंनाया गाज्रि नङा आरो रावनिबो बे खहा जाया आरो जोंनिबो खहा जाया, गुबुननिबो खहा जाया। बियो बरंसो जाय बेक्तिया मोनसेनिफ्राय बांसिन गुबुन गुबुन रावफोर सोलोंदों बिथांमोननि लाबसो जायो। गावनिखौल' गारनो नाङा, माने गावबागाव हारिनि रावखौल' गारनो नाङा आरो जाय बिथाङा गावनि हारिखौ गारनानै गुबुननिखौल' लागोन बिथाङा जोलैनि हांगार हिसाबाव गोग्लैगोन। जिखि जाया हारियानो जाया मानो बेयो जों बर'निल' खोथा नङा। फारसेथिंजाय जों रायलायाबादि असमिया रावा खहा जागोन आरो जों रायलायनायाव जे असमिया रावहा गोबांथार लाब जागोन बेबो नङा। बेनिखायनो जों असमियाल' नङा, जेसेबां हायो जों रावखौ सोलोंनांगौ आरो बे राव सोलोंनायाव असमिया रावा दा जोंनियाव फार्स्ट कमन जानानै दंफैयो। मानो होनबा बिथांमोननि जानाखि एनाउन्स होनाय बे एनाउन्सआ जुदि मोगथां महर लायोबा नङाबा जोङो जोबोद लस जागोन आरोखि, जोबोद खहा जागोन। मानो होनबा सरकारा बड'लेण्ड एरियाखौ रेहाय होनो हागोन, नाथाय गासै असम एरियाखौनो रेहाय होनो हानाय नङा। फारसेथिंजाय बड'लेण्ड एरियायावल' बर' गैया, गासै आसामनि अनगायैबो गुबुन गुबुन रायजोफोरजों लोगोसे आसामनि गासैबो बाहागोआवनो बर'आ दङ होनजायो। बेनिखायनो बे बाथ्राया जोबोद साननो गोनां जानानै फैदों। बेनिखायनो बड'लेण्ड एरियाखौ गारनानै बायजो आसामाव थानाय बा बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय आसामनि नोगोरारिफ्रा बेखौ बांसिनै गोसो होनो गोनां जानानै दङ। बेनिखायनो जोङो असमिया रावखौ सोलोंनाया दरखार दङ, नाथाय गावनिखौल' गारनो नाङा बे। मानो होनबा सरकारा दिनै हाया गाबोन नाजाखागोन। गावसोरनि साननाय हाबाखौ बिथांमोना मालाबा नङा मालाबा मावफुंमारनोबो हागौ। दा बेखिनि खोथाखौ नोंथांमोननि सिगाङाव आं बुंनो आखायाव लाफैदों। नाथाय आं दा मिथिगौ नोंथांमोना बे भिडिअनि थाखाय बा आंनि बाथ्रानि थाखाय गोबाङानो आंखौ गाज्रि मोनदों जानो हागौ, बायदिसिना रावजों बुंगोन। नाथाय बाथ्राखौ साननानै नायनायनि सम दङ। मानो होनबा आबां जाबां साननायजों बुंनायजों आथिखालाव सोलिलिया आरो आबां जाबाङानो जोंनि गेजेराव बांसिन दङ। बेनिखायनो जों साननो गोनां। दा जेखियानो जाया मानो नोंथांमोन, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। आं बेखौनो बुंनो नागिरदोंमोन। गोजोन्थों, एसेनोसै। नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे भिडिअआव लोगो मोनफिनगोन। एसेनोसै, गोजोन्थों।